Hey guys, welcome to my YouTube channel. I'm YouTube channel. नोंथांमोनखौ बयनिख्रुइ जासिहरलायबाय दिनै जों बलजों थांगोन आरोना KDC क्लाबाव बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था KDC क्लाबाव मा दं मा गैया गासैबो नुलांजोबगोन आरोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था थांगासिनो दा आरोना मोनथ'वाखै ओमफ्राय नों सेलेक्सन जायोबा थाबोगोन ना मागोन आंना बिदिनो हा बिदिनो माने थाबोगोन ओमफ्राय नों दा सेलेक्सन जानो गोसो गैया दा सेलेक्सन मा गैया जायो जाम्बा दिनैबो बुङोलै दङना ओमफ्य मा ओंख्रि जाबा ओंखामखौनो थारमाने जायाखै जों जायाखै माने नोंसोर स' भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर KDC क्लाबखौ दिनै देग्लाय फार्स्ट टाइम फैदों नायलांबाय था भिडिअखौ कलेजनि मानसिफ्रा थाजोबोरा बर'बो थांलिया वाला कलेज गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय जारुरु गावदां मोदामफबलायनाय मोथो मोजां मोनबाय खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव सौग्रावनाय बै जारुखौ फैयो नायनो कलेजाव बिखो गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय Media failure running YouTuber. Mari go ham go. Media failure running YouTuber. Mari go ham go. Dasilai. मगर क्यों Dasilai. मा भाषायै बिदि होनगोन आंखौ जायालै नोंदो हा जाया नोंदो ओमफ्राय नों दा आंखौ मा सानो नोंखौ एकदम मोजां सानो ओमफ्राय बेखौ मा सानो फाकारमेन कुछ भी जेनेबा क्लाबा मोनहांबाय नै KDC बेनो नामा KDC जाना पड़ेगा KDC क्लाबा फर्स्ट टाइम KDC फर्स्ट टाइम आया है हम लोग नंबर बेसुगानो मोनला 9 number ko robo kanale 9 number ginenge Adi studio bangre mo jano ginale ha sayo se ini arna klaba karena isi bawa DJ fee asal from morning walk खालामगासिनो आसुफोरा मा खालामदों ओरै केमेराखौ ओरै लाबो दा जों माबा फैदों होननायलाय आसु ओइ केमेरामेन नोंसो मिथिगौ एक्सन खालाम एक्सन गुड बय मास्टार इज कामिं मानसि बिरा नायदो आगला मानसिखा बिदिब्ला मालाय गेलेनायखौ नायग्रोनोसै ओमफ्राय जोंहा दा गेलेबाय थासिगोन आरोना नायलांबाय दा भिडिअखौ ससेबाबो स्टार्ट खालामबाय ट्रायल होनो फैनाया बड'फा नोगोरावसो बेरायफैबाय आरोना जोङो ट्रायल होनो थांदोंमोन ट्रायला जाजोब्बाय आरोना सिलेक्सन जायासै नाजाबावगोन नेक्स्ट टाइमाव बेसेबां हायो एसेबां फैबाय जेखन
बिदिनो दसे बेरायलांसै होननानै फैबाय नै मोनाबायसो गासिबो मोनाजोबो आसोलफ्रा जों फट'सो लानो गोब्राबगासिनो नों हिन्जाव थाखाना मा फट' थांफिनसिगोन आरो एसे बेरायनानै गोसोफ्रा एसे गोजोनलाबायबाय दा हरै क'क्राझार माबायाव थांफिनसिगोन बिशालाव हाबलांगोन बिशालनि दा देखायलांबावनो ससे दा थांफिनसै अब्ला भिडिअखौ नायलांबाय था गारिजोंनो लांखारबोजादोंसो जोंहा जेरावबो लाखियाखै आरोना गारिया थिफखायावबो लाखियाखै सावग्रामावबो लाखियाखै मंलाजरावबो लाखियाखै बासबारियावबो लाखियाखै डाइरेक्ट गल'गन्जआव लाखिफैबाय गल'गन्जआव ट्रेनखौ सोलायनानै थांनानै बाहाय दसे नेनानैसो जोंहा फैफिननो मोन्दों आरोना आं नोंथांमोननो बिशालनिखौबो देखायनो हायासै बिशालाव हाबदोंमोन हाबनाया भिडिअनि एन्ट्रि होननायखाय देखायासै आरोना बे ससेखौ नायनानै गोसोआ गोजोनदों आरो नेक्स्ट टाइमाव मोजाङै खालामसै आरो मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजानोसै बिदिब्ला भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय जाय दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामनानै लादो प्लिज अननानै थाबैनो 2K खालामना होदो थुसिलाजोबना होदो बिदिब्ला बाय बाय